नाया गिदिर गिदिरथार हमनानै दोनबायानो कमल काट. Hello everyone, welcome back to the channel. This is Janw, a video creator. जोंहा नै दिनै धनिष्का आं धनिष्का बिमा आनैमोनाव आलासि जानो थांनो नागिरदों ना? आनैमोनाव आलासि जानो थांनो नागिरदों. होननायजों ट्रेनजों लोगोफोर हेलौ लोगोफोर थांसै दे बाय बाय. अट' फैबाय, अट'जों ट्रेनसिम थांनोसै आरो जों दा 7टानि ट्रेन इन्टारसिटि. बा धनिष्काया गाखोफैग्रोलायबावो माथो. अबाव थांना? हा? अबाव थांनोलै? धनिष्का फै. स्टेशन मोनफैबाय जों दा. स्टेशन माजबाट रेलवे स्टेशन. नै हरसिङा थांनि मानसि लाबोदों. थाव लायग्रा थाव गोथां. धनिष्का अरांना हा? दादा मोनाव टिकेट दानगासिनो दा. आङो लाइनाव थानो बानानै माने सासे बिनानावखौसो दानहोबाय आरोना. सिख्लाफोरनिया हिनजावफोरनिया लाइना गुसुं नालाय, सेंग्राफोरना गोलावनो टिकेट लागासिनो दं दा. ओइथिंलाय धनिष्का अबाव थांनो नागिरदों जोङो? मा होनदों? फारौ जों दा ट्रेनखौ नेदोंमोन. फैगासिनो दङ ने धनिष्का ट्रेना. नै ओरै फैगोन ट्रेना दा. स्टेसनाव बिराद मानसि. नै दखानिया न'आव थांसैलाय? औ बिहावनाव नङा न'आव. बिहावनावसो थां. हा न'आव. ट्रेन नेगासिनो जोंहा. रश्मि अबाव थांगोन? ड्रेस लायनोसै? ड्रेस बायहैनोसै ना मा होनदां? बेरायहैनो बैसागुनि. थ'दो धनिष्का थ'दो. थ'दो तमाम धनिष्का अबाव थाङा? हा जिरायनो मोनाखै धनिष्काया. हरिसिंगा बाजार. जों दा बेट्रि गारियाव गाखोबाय. धनिष्कायाबो थांलायथारदों धनिष्काया गारियाव थांलायथारदों. बा मेथाइ मोनदोंना धनिष्का? मोनफैबाय? थांसैबा बाय बाय. नाया गिदिर गिदिरथार हमनानै दोनबायानो कमल काट. नारौ बिदै दंदां. माबा बायदि इयो ना क्रस बायदि. आइरि ना मा होनो नाया? बिराद गिदिर गिदिर जायोदां बे नाया. फिसासो बेथ' कमल काटआनो सेरथामनि बारखागोन.
बे गाराय जाबायमोनदां दे गारायसो नोंसाव मानैसो लांथों होननानै लादों आरो दा थांमारोबा थानो मोनला लाखिनानै नाबो लाखाबाय थांथारनांगौ मोनाखैया बे मोनालागै दा मोना बहाबा थायो नामा जों मोनथिया अनुष्का मा मोनजाखो हा मा मोनजाखो मेथाइ गस्ला खुदो है बार बारनानै नै थाम्फैया बिदामोनाव फैनानै संफैबाय सबायजों दाउ नै लकेल दाउ आरो दायो ना एवबावनोसै दैहां जानायबावसोमोन बिदै गोनांबावसो ओमफ्राय ना बिदै दं नै बेहायनो ना खमलखायनि बे नाखौ एवजोबनांगौ आरो ना संग्रायसोखा नै माबा सान्द्रिसोखा नायाबो नै जोंना ना एवग्राया नै दायो एवखांजोबनानै लाखांबाय बेयाव एवना दोनजोब्बाय आरोना ओमफ्राय मैथा बांगालजों संगोन नालाय दायो मैथा बांगालखौ होसनदों आरो खानाय गोलावखौ संग्रायाबो बे एवनांगौ नै मा ओंख्रिथाय नाजों मैथा बांगाल ओमफ्राय ना बिदै सबायजों दाउ नै जानोसै दायो र' दे अनुष्कायाबो आबो होनगोन जिरायदो बैयाव आब'जों जिरायदो आबो होनसै थामि उन्दैयाव आलासि जाफैनायनि मजायानो बेलेग नै ना ओमफ्राय ओरै सबाय दाउ जानोसै अनुष्का मा जादों ना आइरिखौ जानो नायनांगौ टेस्ट जानो लकेल दाउ लकेल दाउ मानावनि जानो अनुष्का आब'नि बाहागखौ जाजोब्बाय माथो ओंखामखौ गोथाव अनुष्का हा टेस्टि साहाखौबो लोंजोबो दाना अनुष्का मेथाइबो जाजोबो टेस्टि जादोंना जायाखै टेस्टि आबुनलाय जाला दे जाद' मालाय जाबावगोनखौनो नालाय अनुष्काना जाथारा मा मोनबाय थादों दाउआ गैलालै बुरजा जाखायो गोथाव जादोंना जायाखै गोलोमजोब्बाय ना गोथाव जायाखै बेलाय गोथाव नङा होनना बुंबाथ' हायावसो जायो जाला सबायजों दाउजों मैथा बांगालजों लकेल नाजों सबायजों लकेल दाउजों जाखांबाय एसे बुदांनो ओमफ्राय दा नै गय जानोसै लोगोफोर नै गयजों फाथै नै बोथोराबो बिराद गरम र' सुनै जानांगोन एसे ओंख्रिया दिनैना सबायजों लकेल दाउ ओमफ्राय मैथा बांगालजों लकेल ना ओमफ्राय ना बिदै भाजा ओमफ्राय थाइबें खाजि बिराद बरिया जाबा जानोसै आं रावबो लुगैनाङा दे
बिदिबा आंनिफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना